खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दासिमनि मोननैसो खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव निउसखौ मोजां खोनानाय नङा। अन्नानै निमाहा होनानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दानिया फै जोङो गाहायनि रादाबाव। जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गोबां जायगायावनो सुबुंफोरा उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। बेनिखायनो बिटिआर सोरखारनिफ्राय मोनसे गोनांथि फोसावनानै होदों। दैबानाजों सोरबाफोर उसुबिदायाव गोग्लैनानै दङब्ला सरखारनिसिम मदद बिहरनो थाखाय हेल्पलाइन होदों 60036363215। बेनारावबो नाम्बारखौ होनाय जाबाय। बे नाम्बारावहाय सोरबाफोर उसुबिदायाव गोग्लैदोंब्ला बे नाम्बाराव फन हरनानै गासैबो उसुबिदाखौ खोन्थाहरनो हागोन। मोनसे दुखुनांथाव खौरां। गावनि मोजां मोननायनि थाखायनो देगारजों गाग्लोबजानानै ममता बसुमतारिया दिनै थैनो गोनां जाबाय। बाक्सा जिल्लानि हाथापारा गामिनि मोजां मोननायनि थाखायनो गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। देगारजों सुग्रा मिथुराज ब्रह्ममोन। थांनाय 3 जुनावनो जादोंमोन बे जाथाया। बल गेलेनो थांनाय समावनो लामायावहाय हमथानानै देगारजों सुदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दिनै जोबथा हां हगारनो गोनां जाबाय ममता बसुमतारिया। भारत हादरनि बोथोर बिगियानफोरनि फोसावनाय बायदिब्ला जुब जुब अखा हानाया 20 जुनसिम हाबाय थागोन होननानै फोसावनानै होदों। दिनै बे अखा हानाया बिटिआरनि गासै क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा जिल्ला, उदालगुरि जिल्ला गासै बिटिआर ओनसोलावनो बांसिन गोहोम गोग्लैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। मोनसे बर'नि थाखाय गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आबसुनि गोख्रों सोंखारिबाय थानायावहाय आबसुआदि बुंदोंमोन बर' बिजोंखौ फोथैनो थाखाय आसाम सोरखारा खैसार खालामगासिनो दङ होननायखौ मिथिनानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैहाय आसाम हायर इडुकेसननि गासै नायगिदिंगिरिफोरखौहाय बर' बिजोंनि फरायसालियावहाय नायगिदिंनानै गासै जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथोन होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां। गोबां अखा हानायनि जाहोनाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिनि न'आवहाय दैजों लोमफबदों आरो बेजों लोगोसे एमएलए रबिराम नार्जारिनि न'आवबो दैजों लोमफबदों। बेखौनो दिनैहाय रबिराम नार्जारि बिथाङा बेबायदि बुंदों। गोबां फिसा फिसा ड्रेन जानायनि जाहोनाव आरो खाल बाहारफ्रा फिसा फिसा जानायनि जाहोनावहाय दै बोहैख'नो हायियावहाय दैया लोमफबनो गोनां जादों। बिनिखायनो आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ बे जेंनाफोरखौ थाबैनो मावनो थाखाय बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।